Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेलाव नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे लांदों लोगोफोर ओमफ्राय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर नोंथांमोननिसिम मोनसे आपडेट लाना फैदों आं बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर सनिया खयनि ओमफ्राय सनिया खयनि भिडिअखौ नोंथांमोना मैया गोबांथार नुनो मोनखाबाय जानांगौ ओमफ्राय नुनो मोनबाबो आं फंनै नोंथांमोननो मोजाङै खिथालांनि ओमफ्राय सनिया खयनिखौथ' बयबो हाबा जानाय होनना मोनथिखायो ओमफ्राय हाबा जाबाय हाबा जानायाबो सोरजों हाबा जाया होननानै जों मोनथिखायो बांसिन मानसियानो बिथाङा नेग्र' हौवाजों हाबा जादोंमोन ओमफ्राय दायो नेग्र' हौवाजों गारलायबाय ओमफ्राय गारलायनानै दायो बर' हौवाखौ लाफिनबाय ओमफ्राय दा बर' हौवाखौ लाफिनबाय ओमफ्राय बिथाङा मैयासो हाबा जादों जानो हागौ मन्दिराव ओमफ्राय बे भिडिअ'आ मैया 7टा बा 8टानि गेजेराव बे भिडिअ'खौ नैबे हाबा जानायनि भिडिअ क्लिपखौ आपल'ड खालामना होदों बुममेखानियावबो खालामना होदों ओमफ्राय दा बुममेखानिफ्रायनो फार्स्ट माबादों जानांगौ दा गोबांथार बयनावबो नुनो मोनो आरो दा ओमफ्राय दा नुनो मोनबाबो आं नोंथांमोनजों शेयार खालामसै होननानै नैबे भिडिअ'खौ लाना फैनाय जाबाय ओमफ्राय सोरबा सोरबा नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो लाबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नुवाखैब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअ'नि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना साननो हागौ माइखौलाय मानो बिदि हमदों होननानै ओमफ्राय माइ हमनायनि खारना जाहैबाय दिनै माइकआ माबा साउन्ड होबाय थादों प्रेनो ओमफ्राय बिदि हमना लायोबा एसे मोजां खोनादों आरो ओंखायनो नै बिदि हमना लानांगौ बायद' जादों ओमफ्राय दाबो बिदि हमना लादोंबाबो माबायदि खोनायो मिथिला ओमफ्राय जिखुनु जाया साउन्डआव एसे प्रब्लेम जादों आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअ'खौ अननानैबाबो नायदो बे साउन्ड जादोंबाबो साउन्डआ एसे फैगोन खोमा ओमफ्राय जिखुनु जाया नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायना लाग्रोदो लोगोफोर लक्ष्मी नरहरे नारायण परमात्मा शांति जले सभागसम विदाभ्य लक्ष्मी ओमफ्राय नोंथांमोना सनिया खयनि नैबे हाबा जानाय भिडिअ क्लिपखौ नुखाबाय ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ नुनानै नोंथांमोनाबो दा प्रुफ मोनबाय जानांगौ बिथाङा हाबा जामारबाय होननानै ओमफ्राय मा बुंबावनो आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम लोगोफोर ओमफ्राय आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला दिनै भिडिअ एसेनोसै बाय बाय।